खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय मोनसे गोजोनथाव खौरां। ढेकियाजुलिनि आकाशा बसुमतारीया नालन्दा मुलुगसोलोंसालिनिफ्राय जारिमिनाव मास्टार अफ आर्ट्स डिग्री जौसिन मासि आवग्रिनानै बिफाननि सोलोंथायारि मान आरो मुलुगसोलोंसालिनिफ्राय सनानि मेडेल आवथायनानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। एनडिबिनि गायसनगिरि गेदेमा रन्जन दैमारी बिथांखौ देहा आनजादनि थाखाय फिन आरोबाव गुवाहाटीनि जिएमसिएचआव लांनायखौ नुनो मोनदों एबा खौरां मोननाय जादों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो एसीएस नरेन्द्र चन्द्र बसुमतारीखौ जाख्लनाय अजदनि सायाव नायबिजिरगासिनो दंमोन। नाथाय दायो एसीएस नरेन्द्र चन्द्र बसुमतारीखौ जाख्लनायनि अजदआव खाबाय। 1 जुन खालारनिफ्राय मानास नेशनेल पार्कआ दावबायारिफोरनि थाखाय बन्द थागोन। हादोरारि आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि थाखाय जिप साफारि, मैदेर साफारिफोरा बन्द थागोन। मानास टाइगार प्रजेक्टनि फिल्ड डाइरेक्टरआ बे खौरांखौ फोरमायदों। खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला आसाम आयेन आफादनि मोखाङाव दुखुनांथाव लामा जाब्रबथायजों सासे लाइमोननि गोख्रै खारनाय बाइकआ मोब्लिब पस्टजों सौग्रावनानै धेमाजिनि बासवराज जायगायावनो जिउ गोमायो। ट्राइबेल ओनसोल आरो हाग्रा हानिफ्राय दखल खालामग्राफोरखौ होखारहरनांगौ बाथ्राखौ बुंदों ट्राइबेल गौथुमा। दुलाराय आसाम ट्राइब संघ बिटिसि क'अर्डिनेशन कमिटिआ बिटिसिआव थानाय ट्राइबेल बेल्ट आरो हाग्रा हानिफ्राय दखल खालामग्राफोरखौ थाबैनो होखारनो खावलायदों। मासे मोननो थाङै अल्बिन'हं मैखौ केमेरायाव काजिरंगा नेशनेल पार्कनि सिङाव बेरायबाय थानाय थासारियाव नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला राथि रैखाथि अनसाइ आफाद खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोनदों आरो खौरां मेलनि गेजेरजों माखासे हाबाफारिफोरखौ दिखांदों। रायजो आरो बिटिसि सोरखारनिसिम आफादगिरि सुमेरा ब्रह्मआ बिटिसिनि सिगाङाव मोनफ्रोमबो फरायसालिफोराव मावरिया नखरनि फरायसाफोरनो प्रि एडमिशनखौ होनांगौ आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ दैखाङो। बिथांजोआ सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायाव 4 दायनिगिरिफोरनि हेंथायै बुथारनायनि दायखौ बिजिरनाया 8 जुननिफ्राय जागायफिनगोन। जेराव सिगां समाव बाक्सा जिल्लायाव दायनिगिरिफोरखौ जोबथेसालियाव लांनाय समाव हिंसायारि सोमावसारनायबो जादोंमोन। गोबां जिल्लाफोरनि ओनसोलारि मुस्लिम कमिटिफोरा फैबाय थानाय फोरबोनि समाव मोसौनि बोलि होनायनिफ्राय जानगाराव थानो गोसो जानायनि थिरांथा लादों। बे थांखिखौ आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बरायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।